Menoka. Hi, you know the hi. Guys, welcome back to my YouTube channel. I'm going to upload for so guys, beri jong thang mana sang lam nakasi betikin dong. Anggo tikin dong. Ampai ini dini hai senga nai se hat sing kuisa. Urte feeding arana. Dubli bariau mani muni nagerna. Ampai hai urte cement support ini. जोंनि ट्रेनानि बारनानै बैग्रि बागान दंना बेयावहाय बैग्रि जानानै जोङो फोथारखैजा थांसै आरोना माने मुनि खानो जि धुलि फैबायलै गारिया सो गाइस नायलांबाय थादो एसे इंटरेस्टेड जायोबा सो गाइस हम लोग माने मुनि लेने के लिए जा रहे हैं पठार में उधर बेर का पेड़ भी है हम लोग अभी उसको खा के जाएंगे यहाँ पर थोड़ा देर बैठ के उधर है गाइस मेरा दोस्त लोग उधर गया है So guys, देखते जाओ वीडियो को इंटरेस्टेड लगे तो एंड तक देखिएगा so let's hey नेक्स्ट मानसिफोर फैनो दंफैसै जानो मोनजोब्बाय बैग्रि मोनजोब्बाय ना दाना ओंखायनो जानो थांसै एसेथ' गाहाय गाहायावनो मोनखायोलै दिनो मानांनो दोनस्रिखौ गारखो गोजौआव होमबा बिस्रिनानै बेनोथ' बिस्रि गोदै जानायो खैजासो फांसे दंमोन दा गोदैथारमोनलै फन थेंलाय लांबाय गोदै जानो बिसोरनो फैदों मालाय नै ओइ नै नै खिनियाव गोमोन गोमोनथारमोन ना नै बेयाव फिस्रिबाथाय नों इदि सोमावबा गोलैगोन बेयाव इमान फिसायाव दांनानै बै गोजौसो दं दान्दाजों हुस्रिनोसैलै ओइ नै ओरैसो दङ दोनसै खन नोंनि मेला गोलैदों गाहायाव इनि उनाव खायसे गोमोनथार गोमोन दंसै ओइनो खिनियाव दे फिस्रिदो जि बुरजा मोनबायहाय मालाय बिसोरो नै थाइसे जि साफानि गायदों थाइसे जि साफा गायदों गिदिरथार नै बाखुराथार बोरैबा जि बाखुराखा जि गोथाव जाखागोन ना इयो नुखादोंबा सिरिजोब्बाय जि बुरजा मोनखाबाय आंनो मेन'का गोमोन गोजा नै नोंनिखौ गोथां गोजा ओइ नै क्रेक्टासफ्रा मालाय बेरायगासिनो मामोन करिश्मा एक्ट्रेस ओमफ्राय सोर मैथामोन खोमा ना ओमफ्राय जोंहाबो बै हाजो जिङावहाय मैगं खानो थांगासिनो मानि मुनि जै नालाय सिखा खोन्थालाय बाजै सुथारनोसो फैनाय बायदिनो नुनानै गिना खारगागोन र' बिसोरो स्रां नुयोनो मोनहैथारसिगोन गाइस नै आंथ' गोजांबावलायो जेकेट लाबोखाबावलायबावो नामा मालाय नै माबाबाय लाबोफानायासो दासो गोजांदोनो जाम्बिया बार नांसोगारोना ओरैजाय माखासे थांगासिनो नै गांसेजोंनो होगासिनो या बार बारसोनो ओरैजाय गोजा फुलाला नुदों मोनहैथारसिगोन गाइस जोंनि मानामुनि बारियाव थिलानो बिराद गुवार गिथार नायो ओरैजाय बैग्रि लानानै फैबाय जोङो ओमफ्राय ओइनै ओरै थाइसे खानानै सुनो लांबाय थादों गाइस मानामुनिखौ थांनानै मोनाबाथाय लस
इदि नागारो दा बायदियाव जाखायोना मानि मुनि जानो नै सिगांबो जों खानो फैखांबाय नायो हनै फैथारबाय जोंखौ होसोथारबाय नै अबाव थांदों माथो नों गोजौसो लांदों बाला नै बिदि थांफागासिनो ए नोंजों होसो लांमारदों नालाय गोसो मोननायखौसो मानायखौसो ए हनै इमान गोलाव दिरुङानो ओइ गैलाहाय नै आसो नांथाबाय माना मुनिया इयावनो दंमोन आइनि दैसो गांदोंमोन खोमा मोसौआ दै लोंनो नागिरगासिनो नोंसोरो सिरखावासिनो मानसि गैया नामा माथो जि दागुलायनायसो हनै कति गोबोरखिबो गाराखै मायाखै मानसि थागोन दा सिङावबो दंलाय हनै कतु आयु नै माला मोजांथार खोमा माला गसंलायदो जिबो दादों हनै है मिथियाहाय मालायनि मोनबा लेथ्राथार सि मोजांखा रोंसोयो सिमाया माबा हारसिं मालाय गसंना होखायो बैग्रि जानोसै जोंहा नै एबार बानलु संख्रि लाबोजोबखादों फुरा जानोसै आरो गोथावनो जि बुरजा लाबोखाबाय नै नोंहालाय आरो गैयानो मालायनियानो बुरजावनो माथो गोलैथारदो नै नाराबारियाव मा खालामदों नैयो मा खालामदों खिगासिनो नैयो खिगासिनो नाराबारियाव ओइनो सासे ओमफ्रायबो खिगासिनो ओइनो नालाय नाराबारियाव थाखोमा ओइनो सासे ओरैबो स्रां होनसै नुहरासैहाय बिसोर खिगासिनो ओइनो नाराबारियाव मोसौजों सौख्रांजाबाव बिसोरो मोनामनानै ए बोलो होगासिनो नै मायाव लबार नोंखौ सापात बागानसो इयो हाहांबाय थोबाय बोथिसे हारसिंनि खाबाय दा फेमिलि गोनां मानसिफ्रा बुरजा रायजो गोनां मानसिफ्रा sana habai roze mana muni kayaiनो oh my god lain termatu honi sana habगुलायबाय ayo गिदिर नै आं खाफेन लुगैबाय ओमफ्राय सिजोखाङो होआ माथो आं नोंनो होआ माथो आंनोबो ayo ब्लेडखौबो सोना लाबायसो हामदों हास'खादों आङो रोजाखौ दोनस्रिनि खर'आव आलायना होनो दे बिबारखौ नै मायो माबायदि जानो नायनो खाखांबाय आंहा गाइस नै दसे जिरायफैगुलायबाय आं फैनानै खागासिनो इसोरना थोथाराखैनो नै सानै दं नालाय इसोरना आंहा हारसिं नालाय ओंखायनो थोबाय दा दसेथाना थांसै मानामुनिबो खाबाय एसे बुरजायानो बोथिनै हारसिं नालाय बोथिनैसोआनो जाजालायगोन नै गिदिर दं आरोना अबेबा खिनियाव फिसा दंथारो साफा आलुजों एवना जानोसै ना मा होनो मुलिबो जायो नालाय एसे मोजां जायोनो साफा ना मानामुनिफोरखौ जानांगौ आरोना बेमारफोरावबो हामजायो मुलिसो जायो नालाय बैग्रिबो दंखायोमोन बै खाना लाबोनाया जाबोनोसै थान्दा हाथायनो खैजोब्बाय आंहा जाना गोदै हा So guys, भिडिअखौ नायनानै बोरै नुखो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरोना स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव